खुलुमबाय আজি অসমীয়াৰ তথা আমাৰ অসমৰ বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ ৰাইজৰ বাপতি খাহুন ৰঙালী বিহু আৰু ৰঙালী বিহু আজি আমি গৰু বিহুৰ আজি আৰম্ভ হৈছে। এই পবিত্ৰ গৰু বিহুৰ দিনাখন ৰঙালী বিহুৰ আৰম্ভণি আমি অসমবাসী তথা গহপুৰবাসী ৰাইজ তথা আমাৰ বিভিন্ন জনজাতীয় অঞ্চলৰ ৰাইজক মই হিয়া ভৰা অভিনন্দন আৰু শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। ৰঙালী বিহুৰ এই নতুন বছৰটো অহাকালিৰ পৰা নতুন বছৰ আৰম্ভ হ'ব। নতুন বছৰটোৱে যাতে অসমৰ সকলো জাতি জনগোষ্ঠী বিশেষকৈ আমাৰ খিলঞ্জীয়া ৰাইজৰ যাতে মনৰ আশাবিলাক পূৰণ হয়, লগতে আমি খিলঞ্জীয়া ভূমিপুত্ৰসকলক লগত লৈ আমাৰ চৰকাৰে আমাৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই আমাৰ BTR মুৰব্বী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই যি কল্পনা কৰিছে অসমক আগবঢ়াই নিবৰ কাৰণে, BTR অঞ্চল আগবঢ়াই নিবৰ কাৰণে, তাৰ কাৰণে মই প্ৰভু ভগৱন্তৰ শ্ৰীচৰণত সেৱা ধৰি আশীৰ্বাদ বিচাৰিছোঁ যাতে অসমৰ সৰ্বতো প্ৰকাৰে উন্নয়ন হওক, অসমৰ প্ৰতি ঘৰ মানুহৰ যাতে আনন্দৰ বন্যা হওক। এই নতুন বছৰে সকলোকে জানা আনন্দৰ মাদকময় আজি বসন্তৰ এই নতুন পৰকে যাতে সকলোকে আশীৰ্বাদ কৰে তাৰ কাৰণে প্ৰভু ভগৱন্তৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। दाउ खौवौनि गाराङा बैसागु बोथोरखौ बरायनानै लाबोदों। बगाजुलियाव बैसागुनि दान्दिसे हाबाफारिनि गेजेरजों बगाजुलियाव मोनसे रंजाथाव बुब्लि। बैसागु बोथोर होनोब्ला जों रावबो रंजानाय बुब्लियाव मोदोम सिमावग्लुङा जासे थानो हाया। सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बोराय बुरै जों गासैबो रंजानायजोंनो बैसागु बोथोरनि समखौ हगार हरो। नंगौ, नोंथाङा खौरांखौ मोननानै सोमोनांगोन आरो गोसोआव जोबोरैनो खुसि मोनथारगोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दरंगाजुलि बियाबनि MCLA बिजित गोरा नार्जारिया बैसागु बोथोराव हारि माहारि राव धोरोम बासिया जासे मोनसे रंजाथाव बुब्लि लाबोनानै होफैगोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गणेशगुरि बगाजुलियाव फैगौ बैसागु दाननि 2 खालार एबा एप्रिल दाननि 16 खालार खालि रायजो राजा नोंथांमोनजों जयै रंजाफागोन बर' हारिनि मुंदांखा गागि मेथाइ खनगिरि आरो मुंदांखा सावथुन मुलुगनि महरगिरि बिथांमोना। फारियै बाहागो लागोन बिग्राय ब्रह्म, सुलिखा बसुमतारी, ओम प्रकाश खेरखातारि, बुदां बलद, रिया ब्रह्म, हेलेना दैमारि, सुदेम सना रामसियारि, हिमा बसुमतारी, सुकबिर खारजि, लिंसार बसुमतारी, फैला बरगयारि, प्रियंका लाहारि, फुजि बसुमतारी, संगिना ब्रह्म, देरहासात नार्जारि, रनिमा दैमारि, प्रिया उजिर, गेमश्री दैमारि, मनालिसा हाजवारि बिथांमोना बे हाबाफारियाव फैनानै रंजाफागोन नोंथांमोनजों आरो लोगोसेनो नुनो मोनबावगोन रंजाफानो मोनबावगोन बैसागु हानजानि मोसानाय। बे बैसागु मोसानाय हानजायाव 55था बैसागु मोसानाय हानजाया बेवहाय रंजाफैगोन आरो बेवहाय नुनो मोनबावगोन रंजाफानो मोनबावगोन बे हाबाफारियावनो बाहागो लाबावगोन 55था मोसानाय हानजा। आरो बे हाबाफारियाव BTCनि MCLA बिजित गोरा नार्जारि बिथाङा गासैखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरैयै खावलाय हरदों। नोंथाङाबो रंजानो गोसो जायाखैना?